बेसेबां खुलुमग्रानाय जाबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय खासिक'त्रानि मोनसे गेवलां फोथाराव बे समाव बड'लेण्ड सोमावसारारि आफाद एबसु एनडिपिपि पिपल जयनेसन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ बेवहाय मोनसे सुबुंखौमा लादों बे समाव आङो बे जायगानिनो एनडिपि प्रग्रेसिभनि आफादगिरि गोबिन्द बसुमतारी बेयाव फैनानै नोंथाङा माबायदि गोजोननाय मोनदों साबायखर बावदों गावनि बिबुंथिनि गेजेरजों आथिखालाव नुजानाय माखासे थासारिनि बागै फोरमायलांनायजों लोगोसे सरकारजों सावरायनाय एबा जोंनि सोमावसारनायनि बागै फोरमायनायनि थाखाय आं बिथांखौ बे समाव साबायखर बावदों। जोंहा माखासे आरो दैदेनगिरिफोर दंबावो दसे समनि उनाव आं बिथांमोनखौ फारि फारियै बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायगोन। रायजो राजाफ्रा रावबो थांथ'नो नाङा। बे समाव जोंनि सासे समाज सिबियारि मोनसे समनि एबसुनि हारिमुनि आफादारि मानगोनां बिबिकानन्द नार्जारि खन्थाइ आवरायनो नागिरदों जायखौ आं बे समाव खावलायहरबाय आरो सिडनी खासिक'त्रा आनसलिकनिफ्राय मोसानाय मोनसे थामथिम खालामदों बिथांमोनखौ थामथिम जाफैनो थाखाय खावलायखाबाय खन्थाइ आवरायनायावनो जेन' थामथिम जाफैयो आरो मोसाखांनायनि उनावनो इउपिपिएलनि मानिजाथाव आफादगिरि इउजि ब्रह्म बिथाङा बिबुंथि लाखिगोन। दावगानो हागोन होननानै आङो आसा खालामो। दा दिनैनि बे सुबुं गौमानि गेजेरजों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे भारत गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे मेसेज फैगोन नामा? बयनिसिमबो खुलुमबाय। जोङो उनावसो मिथिनो हासिगोन जोंनि गोबां दैदेनगिरिफोर दङ जारिमिनारि बा माबाफोर जोंनि हारिमुनि बायजोफोरनिफ्राय मेसेज मोनगोन होननानै आं आसा खालामबाय। नोंसोर गामिनिफ्राय साबेसेसो फैदों? जोंनि गामिनिफ्रायथ' गोबाङानो बाहागो लादों मानो होनबा जायगायावनो जानाय थाखा फैसाबो खरसा जाया बेनिखायनो बयबो गिबियावनो आङो बड'लेण्ड खौरां आरो बर' खौरां बे मोननैनि गेजेराव बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। आङो बे सुबुं गोमायाव फैनानै गावखौनो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जे बर' हारिया बेजोंबो मोनसे समाजारि सुबुं गमा बेजोंबो मा होनो खौसे जालांनायनि लामाया दं आरो एसेबां थिं सानदुंआवदि संदों बेवहाय माबा मोनसे खस्थ' मोनदों नामा नोंसोरो? खस्थ'आ खस्थ' मोनब्लाबो जों बेखौ खस्थ' होननानै साना मानोना जोंनि जा थांखि बे जोंनि थांखिया सहैब्लानो जोंनि खस्थ'आ बे जेबो जाहैया आरो फैबाय थानाय समाव नोंसोर माबायदि बाहागो लाबावगोन आरो सोमावसारनाय हाबाफारियाव? बे फैबाय थानायावबो जों जे गोदोनिफ्रायनो बाहागो लाबोगासिनो जेब्लासिम जोंनि साननाय थांखिया जाफुङा जों बिसिमनो बाहागो लाबाय थागोन। दिनैनि बे सुबुं सोमावसारनायजों माबा मोनसे भारत गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे मेसेज फैनायनि माबा मोनसे आसा दं नामा? आसायाथ' सिगांफ्रावबो फैदोंमोन नाथाय दिनै बे बाराव साबसिन फैनांगौ होननानै जों सानो। आदसा नोंथाङा बबेनिफ्राय फैदोंमोन? आङो बिजनि आनसलिकनि दैदेननायाव दा बिसिम सफैदों। बबेनिफ्राय फैदोंमोन जारुआ? फैबाय थानाय समफोराव सोमावसारनायाव नोंसोर माबायदि बाहागो लागोन? भारत सरकारनिफ्राय मोनसे प्रस्ताबखौ होबाय थादों जों हाथियारनि नांग्रा समखौ सावरायबाय थादों बे सावरायनाय समाव भारत सरकारा मोनसे सावरायबाय थादोंमोन जे बर'फोरनि जेसेबां हाथियार देनो नांग्रा संगठनफोर दं गौथुमफोर दं बिथांमोन ज' जानानै सरकारजों सावरायनो गोनांब्लासो बड'लेण्ड सोमावसारनायाव फैदो नोंथांमोननो बड'लेण्डखौ नांगोन नामा? बबेनिफ्राय फैदों मादिबा? फैबाय थानाय समाव नोंसोरो बड'लेण्ड सोमावसारनायाव माबायदि बाहागो लागोन? आथिखालाव दे हाग्लामा महिलारिया बड'लेण्ड नाङा बड'लेण्ड मोना जाया बुङो बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? बिनि बुंनायखौ जों मानिया जोंनो बड'लेण्ड नांगौआनो बड'लेण्ड मोनोबा जोंहा सान्थि जागोन गोजोन जागोन। दिनैनि बे एसेबां सान्दुं गोसायाव नोंसोर जबाय थानानै नोंसोर खस्थ' मोनाखै नामा? खस्थ' मोनबाबो जोङो सैज खालामनानै बड'लेण्डनि नांगौ थाखाय जोङो हान्थिनानै दङ। बड'लेण्ड मोनोबा बर'फ्रा माबायदि लाब जागोन होननानै सानो? बड'लेण्ड मोनोबा बिराद लाब जागोन जेरै माइ बाख्रियाव जेरखम खेथि मावनानै दोनो बे रखम दोननाय बायदि जागोन सोलोंथाइनि नोंथांमोनखौ सोर लाबोदोंमोन दिनै बेवहाय सोमावसारनायाव? इयुननिफ्राय माबानानै गामि गामि